बे आसामिस सुबुंनि खुगानिफ्राय ओंखारनाय रावफोरा बे हारिया जे जोंनि ट्राइबेल हारिखौ मुगैयो, नेवसियो, गादबो, इनसाल खालामो, बेनि मोनसे गोथां फोरमानखौ दिनैबो बुरखांनानै फोरमान होबावदों। আৰু ৰঞ্জিত দাস ডাঙৰীয়াক আকৌ অনুৰোধ কৰিম, আপুনি হিৰো হৈ থাকিব অসমীয়াৰ মনত। একশ্যনখিনি আপুনি ভাল কৰি লওক আৰু কি বিশ্বজিৎ দৈমাৰীৰ নিচিনা মানুহ যাতে অসমত যাতে দ্বিতীয় নোলায়। नाथाय जोंनि ट्राइबेल हारिनि ट्राइबेल सुबुंफोरा गोबां माखासे ट्राइबेल सुबुंफोरा दिनैसिमबो सांग्रांथि गैया। दिनै जादों अखानायैनो बावगारनानै बिसोरजोंनो गोजोमनानै थादों। बेनिनि गेजेराव नैबे मोनसे बाथ्राखौ आं दिनै रायखांगोन। जों बर' माहारिनि बिफा मानाव गेदेर सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंलांनाय मोनसे बाथ्रा दङ। The basic truth is that this Assam government, its officials, bureaucrats, ministers, policemen, all are anti-tribal. जाय बाथ्राखौ बर' हारिनि बिफा मानाव गेदेर सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंलांदों, बै बाथ्राफ्रा दिनैसिमबो जों बर' हारिनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ एग्जाम्पल महरै बिदिन्थि होगासिनो दङ। नाथाय अब्लाबो जों सांग्रांथि नङा। बे जोंनि हारिनि सुथुर हारिनि सुबुंफोरजोंनो जोंनि हारिनि माखासे गोबां लिडार्स दैदेनगिरिफ्रा येसमेन जानानै बिसोरनि ललिपप सोबलुनानै जोंनि हारिनि माखासे सैथो थामोनथानि बेसेनखौनो फालांगि खालामनानै गावबा गावनि पार्सनेल प्रपार्टि आरजिनायाव दिनै मुखुब जानानै दङ। दा दिनै जाय सुबुङा जाय रावखौ बुंदों, जाहाथे नेक्स्ट टाइमाव मानगोनां बिस्वजित दैमारी सार बिथां बायदि जेन जोनोम दा जाबावथों। तारमाने जोंनि बर' हारिनिफ्राय बा ट्राइबेल हारिनिफ्राय बेफोरनि माखासे गेदेर गेदेर लिडार्स दैदेनगिरिफ्रा जुदि जोनोम जायोब्ला बिसोर माने जोंखौ हयथ' गादबगोन बा बायदिसिना फाव फान्दायनायनि गेजेरजों जोंखौ सिथारगोन। बेबायदिनो गोलाव सम गारबोनाय बै समाव जोंनि बर' फिसाफोरखौ नंखाय दायनिगिरि खालामनानै फेक इनकाउन्टार खालामदों, सिथारदों। गोबां ट्राइबेल बिमा माहारिफोरखौ जिनाहारि खालामदों। देरफुनाय उन्दै उन्दै बैसोनि गोबां ट्राइबेल हिन्जावसाफोरखौ जिनाहारि खालामदों। आरो 1988 मायथाइनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जा भुमका गामि, जोंनि बर' हारिनि बयनिख्रुइबो देरसिन एग्जाम्पल। नाथाय बे एग्जाम्पलखौ जों बर' बिमा माहारिनि गोबां बिमा माहारिफ्रा गोसो मेलेम गोरबोआव सोनानै लानो रोंदिया। जे 1988 मायथाइयाव क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय भुमका गामि, जाय भुमका गामिनि 53 जोननिबो बांसिन बर' बिमा माहारिफोरखौ आसाम स्टेटनि बे आसाम स्टेटनिनो आसाम पुलिस आरो आसाम पुलिस टास्क फर्सआ बे 1988 मायथाइनि जानुवारि दाननि 25 आरो 27 हरनै साननै जिनाहारि खालामदों बै गोजां बोथोरनि समाव। मानि थाखाय? बे बाथ्राखौ जों बयबो मिथिनानै लानो रोंनांगोन। नाथाय अब्लाबो दिनै जारिमिनावनो रोखा रोखा स्रां स्रां दंखायो जोंनि हारिनि सुथुरा सोर। दिनै लोगो जा, दिनै बेफार फालांगि खालाम, नाथाय जेब्लाबो हारिनि सेन्टिमेन्टेलखौ सिगाङाव दोननानै मान होनानै नोङो आगान होलांनो सोलों। जेरैहाय गुबुन हारिनि सुबुंफ्रा, नन ट्राइबेल हारिनि सुबुंफ्रा जोंनि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरजों एखेलगे थाफानानै बेफार फालांगि खालामब्लाबो, एखेलगे थाफानानै जाफा लोंफा खालामब्लाबो गावसोरनि सेन्टिमेन्टेलखौ जेब्लाबो सिगाङाव दोननानै बिसोरो आगान सुरनो रोंगौ। थिग बेफोरबायदि माखासे सिस्टेम आरो सिटुएशनजों जोंबो दिनै लामा एवस्रांनो रोंनांसिगौमोन। बे बाथ्राखौ बुंनांगौनि जेबो दरखार गैया। दिनै जारिमिननि माखासे बाथ्राफोरखौ साफ्रोमबो बर' फिसाफ्रा, साफ्रोमबो ट्राइबेल हारिनि फिसाफ्रा मिथिखायो। नाथाय अब्लाबो दिनैनि बे समावबो जाय हारिया जोंनि सुथुर, बे सुथुर हारिनि टाइटेल लानानै जोंनि बर' हारिनिफ्राय, जोंनि ट्राइबेल हारिनिफ्राय गावनि थाखानाय आंगो धोरोम, सानस्रि, राव, हारिमुखौ गारनानै बै हारिनि धोरोम, राव, हारिमु, सानस्रिखौ बोजबनानै लाहैग्रा बेबायदि ट्राइबेल, बेबायदि बर' फिसा दंबावो। बेसे लासिं सिं नाय अब्ला बेबायदि सुबुंफोरखौ जोलैनि हांगार होनो ना होना मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन। दा आरोबाव बुंनो गोनां मोनसे बाथ्राया नैबेयो जे जायफोर मोनद' हारिया एसटि स्टेटास मोननो थाखाय आन्दलन खालामदों, प्रटेस्ट खालामदों, बिनिनि गेजेराव कच राजबंसि हारिनि एसटि स्टेटास मोननो थाखाय डिमान्ड खालामनायाव
BTC गभर्नमेन्टनिफ्राय NOC हरनाय बाथ्रा जाय समाव BTC नि दानि चिफ मानगोनां हाग्रामा महिला सार बिथाङा BTC काउन्सिल गभर्नमेन्टखौ दैदेनबाय थादोंमोन बे बाथ्राया जाहैबाय 2016 मायथाइनि बाथ्रा आरो दिनै बे कच राजबंसि हारिनि ST स्टेटास मोननो थाखाय डिमान्ड खालामनाय हाबाफारिखौ लानानै बर' हारिनि माहारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादजों कच राजबंसि हारिनि माखासे इन्टेलेक्चुवेल लिडार्स दैदेनगिरिफ्रा जुथाइ मोनसे मिटिं खालामो 2006 मायथाइयाव आरो 2006 मायथाइयाव माहारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादजों जालांनाय जा मोनसे जुथुमा बे जुथुमानि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि रायथाइ बिदाव लिरनानै दोननाय माखासे बाथ्राफोरखौ जों स्रा स्रा नुनो मोनदोंमोन जे बे कच राजबंसि हारिनो ST स्टेटासखौ जुदि होयोब्ला थाखानाय एक्जिस्टिं ट्राइबेल हारिया जेबो खहा जानो मोना जेबो खहा जायालासे जेनेबा बै हारिनो माने ST स्टेटास होयोब्ला बेवहाय जोंहा बुंनो गोनां गैया माखासे बाथ्राफोरखौ जों एसेब्लाबो बेरखांनाय नुनो मोनदोंमोन थिग बेफोरबायदिनो मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथांनि BTC काउन्सिल गभर्नमेन्ट दैदेननायनि समावहाय बे हारिनि ST डिमान्ड खालामनायाव NOC हरनाय माखासे बाथ्रा जाय मोनद' हारिया ST स्टेटास मोननो थाखाय डिमान्ड खालामदों बै हारिनो ST स्टेटास होयोब्लाबो जुदि होनाय जायोब्लाबो थाखानाय अरिजिन ट्राइबेल हारिनि जा ST स्टेटास बियो जेबो खहा जानो मोना बे बाथ्राखौ जायफोर बर'नि लिडार्स दैदेनगिरिफोरा बुंदों बा जायफोर ट्राइबेल हारिनि लिडार्स दैदेनगिरिफोरा बुंदों बै बुंग्रा जोंनि ट्राइबेल हारिनि बा जोंनि बर' हारिनि लिडार्स दैदेनगिरिफ्रा मोनसे गेरेन्टिखौ लानांगौ मा गेरेन्टि मिथिगौना जाहाथे बे मोनद' हारिनो ST स्टेटासखौ होयोब्ला आलादायै मोनसे ST स्टेटासनि बेन्दोंआव मोनसे बेन्दों खालामनानै होयोब्ला होनायनि उनावहाय थाखानाय अरिजिन ट्राइबेल हारिनि ST स्टेटासआव माबाफोर जुदि खहा जानांगौब्ला बेबायदि राव बुंग्रा जोंनि बर' हारिनि लिडार्स दैदेनगिरिफोर आरो बै ट्राइबेल हारिनि लिडार दैदेनगिरिफ्रा बे दायनि साजाखौ रुजुनानै लानो हानांगोन बेनि गेरेन्टि होनो हानांगोन दा दिनैयो सोरनोबा ST होनो थाखाय सोरनोबा हानि मोनथाय होगोन होननानै दिनै माखासे गावबागावनि पलिटिकेल बेनिफिट्सखौ लालांबाय थायोब्ला बियो मोनसेल' फिथाइ थायगोन बे फिथाइया जाहैबाय मा बै लिडार्सफ्राल' गावबागावनि माखासे पार्सनेल प्रपार्टिखौ आरजिनानै गावनि फेमिलिनि मोनसे लाइफखौ लाक्जारि लाइफ स्टाइलाव गायसंनानै गालांनो हागोन ओभारअल जों बर' हारिनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा गोदो समनिफ्राय जेरैबायदि भुगिबोदों दिनैसिमबोथ' भुगिनांखाबाय दंखायोनो आरो फैबाय थानाय समाव बेनिख्रुइ साबसिन हामसिन गाज्रियै जों भुगिनो गोनां जानानै फैगोन माने गाज्रियैनो साबसिन हामसिन आरो समायना रमायनासिन अब्ला बै समाव बर'नि रावबो लिडार्स दैदेनगिरिफ्रा न'आव थानो हाखानाय नङा सासेबो खारग'नायबो नंखाया खारन हारिनि बेसेनखौ फाननानै हारिनि थामोनथाखौ गावनि पलिटिकेल माखासे बेनिफिट्सनि थाखाय बाहायनानै गावनि पलिटिकेल केरियारखौ सुंथानो नाजाबाय थाग्रा सुंथाबाय थाग्रा लिडार्स दैदेनगिरिफोरखौ जोंनि बर' माहारिनि बिखायाव रावखौबो नाङा सासेबो लिडार्सखौ जोंनो नांखाया सिदा बाथ्रा थोंजों बाथ्राखा आरो मोस्ट इम्परटेन्टलि जोंनि ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हायाव जेसेबांखिनि नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा अबैध इलिगेलि भाबै दखल खालामनानै दङ बेसेबांबा गोलाव समनिफ्राय दिनैनि बे समसिमहालागैबो जोंनि ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हायाव दखल खालामनानै दंगासिनो दङ नाथाय अब्लाबो जोंनि बे BTC काउन्सिल गभर्नमेन्ट रुलिं थासेयावबो आरो जोंनि बर' हारिनि गोबां माखासे माहारियारि आफादफोर थासेयावबो बे इम्परटेन्ट इस्युखौ लानानै गोख्रोङै खुगासिनानै बाथ्रा बुंनाय जों नुफेराखै दा फार्स्ट अफ अल बयनिख्रुइबो गिबिसिन बिबान हिसाबै जोंनि बे BTC काउन्सिल गभर्नमेन्ट बेवहाय साफ्रोमबो बर'नि लिडार्स दैदेनगिरिफ्रा बे हाबाफारियाव हेफाजाब होनांगौ थुलुंगा होनांगौ सोरबा पार्टिया बे BTC काउन्सिल गभर्नमेन्टखौ दैदेननायाव बिनिल' दायथ' बे बाथ्रा नङा जोंनि ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हायाव जेसेबांखि नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा दिनैसिमबो अबैध भाबै इलिगेलि भाबै दखल खालामनानै दङ इमिडियेटलि इभिक्सन खालामनांगौ जोंनि हायाव थानानैनो जों दानलाय सुलाय खालामनो फेर फाथिबाय थायो जोंनि हायाव थानानैनो जोंनि बिमा माहारिफोरखौ जिनाहारि खालामनो नाजाबाय थायो गाज्रि नोजोरजों जोंखौ जेब्लाबो टारगेट खालामबाय थायो आरो बे नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोर जाय नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा जोंनि ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हायाव अबैध भाबै दिनैसिमबो दंगासिनो दङ बिसोरखौ बर'नि जायखिजाया पलिटिकेल पार्टिफोरा जायखिजाया बर'नि लिडार्स दैदेनगिरिफ्रा गावबा गावनि भट बेंकनि थाखाय जुदि इलिगेलि
ननसेन्स लेभेलाव जुदि खामानि मावलांबाय थानाय जुदि बाथ्रा बुंबाय थानाय जों नुयोब्ला मोनसे समाव रेडि जानानै थाखा बे सोंथिनि फिननायखौ जुदि होनो हायाब्ला रेडि जानानै थाखा सिदा बाथ्रा थोंजों बाथ्राखा आरो फैबाय थानाय समाव जोंनि बर' हारिनि आपकामिं इयुन जेनेरेसन इयुथ्सफोर लाइमोनफोर रावबो लिडार्सनि गलाम दाजा सोरबा पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों सोरबा लिडारनि गरसे गरनै लालसाव नोंनि बेसेनखौ दाफान नोंनि जाय इम्पर्टेन्ट बेसेन बे इम्पर्टेन्ट बेसेनखौ माहारिनि थाखाय माइरं गरसेब्लाबो फोसाबलांनाय मेसेज होनो थाखाय नोङो नाजालां दिनैसिमबो जोङो उदांस्रि गैया नाथाय बे उदांस्रिनि लामायाव गसं गसं बर'नि बिखायाव गोबां लिडार्स दैदेनगिरिफोर दङ आरो बै लिडार्स दैदेनगिरिफोरा गावबा गावनि माखासे मोननांगौ मोनथायखौ मोननाय लोगो लोगोनो दिनैयो बर' हारिया मा बर' हारिया मानि आंखाल बे माखासे बाथ्राफोरखौ बिसोरो बावगारलाङो आरो गावसोरनि माखासे मोनथायखौ मोनहासवा जायोब्ला बर' हारिनि आंखालनि बाथ्रा बुंनानै माहारिबादनि बाथ्रा बुंनानै गावबा गावनि माखासे मोनथायखौ मोननो आरो लानो नाजाफिननाय आरो बयनिख्रुइबो दुखु गोनांसिन बाथ्रा थांनाय जानुवारि दानाव जोंनि बिटिसि सेक्रेटारियेट न'खौ जोंनि बर'निनो माखासे देरफुनाय लाइमोन फरायसा फरायसुलिफोरा एसटि डिमान्ड खालामग्रा हारिफोरनो एनअसि हरनायनि हेंथायै प्रटेस्ट खालामदोंमोन प्रटेस्ट खालामनाया मोजांनि बाथ्रा गणतान्त्रिक लामाजों जिथु प्रटेस्ट खालामनाय मोजांनि बाथ्रा नाथाय बेवहाय बे बिटिसि सेक्रेटारियेट न' सिङाव थानाय बै मुवा बेसादफोरखौ जोफाय जोसि बुख्रे बुसि खालामनो सोर अथरिटि होनाय जाथिनि जुदि एसेबां सेन्टिमेन्टेल दंमोनब्ला एसेबांथ' जुदि सेन्टिमेन्टेल दंमोनब्ला बै बर' फिसाफोरनि बेसेनजोंनो लुनाय बे बिटिसि सेक्रेटारियेट न' सिङाव थानाय बै मुवा बेसादफोरखौ जोफाय जोसि बुख्रे बुसि खालामनाय नङामोन एसेबां जुदि सेन्टिमेन्टेलनि बाथ्रा दिनै बुंदों बेबायदि खालामनाय नङामोन दिनै बेनि आन्दोआव सोरबा बर'नि गुनजेत आखुनि लिडार्स दैदेनगिरिफोर दङ मा आरो सोरबा बर'नि गुनजेत आखुनि लिडार्स दैदेनगिरिफोरनि थुलुंगानायाव बे हाबाफारिखौ जुदि मावदोंमोनब्ला बेयो गोरोन्थि आरो जुदि रावबो गैयामोनब्ला जातिनि एसेबां सेन्टिमेन्टेलाव दिनै जातिनि सेन्टिमेन्टेलखौ लानानै प्रटेस्ट खालामबाय बयबो बरायबाय बयबो एक्सेप्ट खालामबाय नाथाय बर' हारिनि जिउनि बेसेनजों लुजानाय बे बिटिसि सेक्रेटारि न' सिङाव थानाय मुवा बेसादफोरखौ दिनै जोफाय जोसि बुख्रे बुसि खालामबाय बिथ' गनायजाथाव जायाखै आरो बेराफारसेथिं बिटिसिनि दानि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथांखौ जाथावथारै गनायजाथावै माखासे गाज्रि गाज्रि रावजों दिनै रायलांबाय बुथारगोन गावथारगोन बायदिसिना भाषा बाहायलांबाय बेयो माबायदि राव बेयो माबायदि बेबहार जाखो बेनो बेबायदि आखल आखु लानानै बर'नि आंखालनि सेन्टिमेन्टेलखौ लानानै गणतान्त्रिक लामाजों प्रटेस्ट खालामनो आगान होफैदों आथिं होफैदों स्टेन्ड खालामफैदों बेबायदि नङा मिथिबाय बेबायदि नङा दिनै मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथांमोननि नांथाब नाजानाय बर' हारिनि थाखाय आखायाव आइजें लानानै दावहा नांबोनाय मानगोनां बिएलटि ब्रादार्समोनखौ लानानै बानायनाय 2003 10 फेब्रुवारि जा बिटिसि एकर्ड बे बिटिसि एकर्डनि गेजेरजों दथि फारिलाइनि 6 शिड्युलनि मोनथाय मर्यादा लानानै बिटिएडि एरियाखौ लानानै बे बिटिसि काउन्सिल मोनसे पलिटिकेल सिस्टेम गभर्नमेन्ट रुलिं खालामनो हानाय आरो बे बिटिसि एकर्डनि गेजेरजों लिरनानै लाबोजानाय एमअएस बै दफाफोरखौ बर'नि जेसेबांखिनि एट प्रेजेन्ट स्टेन्डिं आपकामिं गासैबो फरायसुला फरायसुलिफ्रा बर' हारिनि साफ्रोम बर' फिसाफ्रा फरायना नांगौ बेराफारसेथिं 2020-27 जानुवारि बिटिआर पिस एग्रिमेन्ट मानगोनां एनडिबि ब्रादार्सफोरनि जेंना जेथोखौ सुस्रांनो थाखाय खालामनाय मोनसे बिटिआर पिस एग्रिमेन्ट बे बिटिआर पिस एग्रिमेन्टनि उनावहाय एनडिबिनि फाउन्डार गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारि सारखौ जोबथेसालियाव दोनहैफिननाय जों नुनो मोन्दों बेनि सायाव मानो दिनै सोंथि खालामाखै बिनि सायावबो सोंथि खालाम दिनै मानगोनां रन्जन दैमारि साराबो बिटिआर बायदि मोनसे पिस एग्रिमेन्टनि सासे सिगनेटरि बिटिआर बायदि मोनसे पिस एग्रिमेन्टआव सिगनेचार खालामनो थाखाय बेखौ दान मोनसेनि जेलनिफ्राय उदां खालामनानै लाबोनाय जायो सिगनेचार होखांनायनि उनाव बेखौ जोबथेसालियाव दोनहैफिननाय जायो बे सोंथिखौ दिनै सों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि लिडिंआव गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड डिमान्ड खालामनाय डिभाइड आसाम 50-50 नो बड'लेण्ड नो रेस्ट वी वान बड'लेण्ड बे गोथार स्ल'गानफ्रा बहा गोमाखो बे सोंथिखौ सों दिनै बिटिआर बायदिनि एमअएसनि हेडिं लाइनाव कम्प्रेहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युशन टु देयार डिमान्ड्स while keeping intact the territorial integrity of the state of Assam
बे बाथ्राखौ मानो लिरनानै लाना फैनाय दिनै बिटिआर बायदि एग्रिमेन्टनि एमओएस 9.4 क्र'र्सनि गेजेरजों मानगोनां एनडिबि ब्रादार्सनि मुङाव दायखौ मानो मोननै बाहागोआव राननानै लाना फैनाय जाखो हाइनियास आरो नन हाइनियास जेराव एनडिबिनि थाखाय बे बिटिआर पिस एग्रिमेन्टखौ खालामनाय जामारदोंमोनब्ला बेफोर माखासे सोंथिखौ दिनैयो दाबि दैखांनानै सोंथि खालामनो नाजा बै बर'नि लिडार्स दैदेनगिरिफोरनाव दिनै सोरनिबा सार्थ'आव माखासे खामानि माखासे बाथ्रा बुंनायखौ दिनै गार दिनै जातिनि सेन्टिमेन्टेला साफ्रोमबो बर' फिसानाव दङ नाथाय ओरैबायदि माखासे बर' फिसाफोर दङ जाय माखासे बर' फिसाफ्रा जातिनि सेन्टिमेन्टेलनि बाथ्रा बुङै बुङै जातिनि सेन्टिमेन्टेलनि बिखायाव गसंनानै गावबा गावनि माखासे मोन्थायखौ मोननाय लोगो लोगोनो बै जातिनि सेन्टिमेन्टेलनि बेसेनखौनो फालांगि खालामनानै गावबा गावनि बेसेनखौ लाखुमाबाय थानाय बा लानो नाजाबाय थानाय जोबोद साननो गोनां बाथ्रा मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन गोजोन्थों खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि